बारा खोलो खोलो मानो बारो औवा बिजौआ सिफुं दामो रजेनि गोदैराव बहा मोनगोन नुवा माथो आंलाय बहा बोरो फैदोना आंनि खाथियाव दा थानो आंनि गोजानाव फैदोना आंनि खाथियाव दा थानो आंनि गोजोनै जिराय बिखा गेजेराव बारा खोलो खोलो मानो बारो औवा बिजौआबो सिफुं दामो। खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे गोरिब जिबन इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर। दिनै आङो नै मायाव फैदों आं नै बेयो जोंहानि मामा आरोना बेयो सिबिं फोनाय आरोना सिबिं फोदों आरोना बेयाव सब गासिबावबो नै ओरैजायबो दङ एकदम ओइसिम आरो नै बिदिनो बैसिम सिबिं फोदों आरोना लोगोफोर बेयाव जोंहा ओमफ्राय आंनि बेजों फैदों आंनि बेजों चाबी ये मेरी चाबी है बेजों फैदों आरोना आङो आरो र' देखायलांबाय थागोन आङो मा मा गायदों मा मा गायाखै जाय मा मोनहैगोन जाय दालां मोनहैगोन आरोना दालां मोनसे दं मा ज्राव ज्राव होनगासिनो दं बेयावलाय सिगिदों नामाब्रा सोरबा हुस हा दालां मोनसे दं आरोना ज्राव ज्राव होनगासिनो दं बेयाव मा सिगिदों मा केमेराया फुला लांदोंब्रा नै एजा थांगोन साना ओइसिम जाहांबाय नै हाबसिगोन साना आं हारसिंसो फैदों आरोना बेयाव रावबो गैया रावबो फैयाखै आरोना आंजों आइमोन फैयाखै बाबामोन फैयाखै आं हारसिंसो आरोना बेयाव नै आं सिमाखौ देखायनि र' सिमा ओइसिम नै बै खराइ नुनाया बेसिम खराइसिम आरोना सिमाया जोंहाना ओमफ्राय जोङो अखा हाबा अहाय थायो नोंथांमोना अखा हाबा जोङो बेयावथ' न' लुथ'वाखै नालाय बेयाव जेरावबो न' गैया दै एजाबो गैया एजाबो गैया न' लुथ'वाखै नालाय नै ओमफ्राय जों अखा हाबा अहाय थायो बेयाव हाबनानै थायो आरोना बे रिं गुदुङाव हाबनानै थायो आरोना आं हारसिंसो थायो हारसिं गिथावथावथार आरोना होमबाबो गिनांगौथ' बारा गैया जेबो माबा माबि ओंखारा नालाय बेयाव आरो नै मोनसेया बेयाव हालदै गायदों आरोना एजोंना हालदै ओरै गासिबो ओइसिम ओइ दंफां मोननायसिम हालदै खिलिबायानो होनलाय नै बेफोरो हालदै एजोंनाबो हालदै हाग्रा गोजाथार नै एजोनखौ हाग्राखौ फुथ'वाखै आं मैया फुदोंमोन नै मैया फुनाया हालदैखौसो दानस'फ्लांबाय थायो बेनिखायनो आं फुवासै आरोना नै बेयाव खुमब्रा बिबार बारबाय नै बिराद बरिया बिबार बारदों बेयाव हायावसो बैसां होआखै बैसां होनो हायाखै नालाय आरो बेयाव दं माबा बेखौ मा होनो इन्दि बिलाइ एम्फौ फिसिनो आरोना एम्फौ फिसिनो बेखौ आरो एजायथ' दालांथिं थांथ'ला आंबो हारसिं नालाय एसे बोरैबा मोनो आरोना हारसिं गिनाय मोनो आरो दालांथिं थांथ'ला आरोना दासो जादों साला दालांथिं थांथ'ला मानो होनबा हारसिं बोरैबा मोनोना गिनाय मोनो आरो गुद माबा दाउ बिरबाबो माबा दाउ खारबाबो माबा मोनसे खारबाबो
बागदावो ओंखायनो आङो इजा हारसिं थांनो गियो आरो मालाबा थांनांगौ समाव थाङो आरो हारसिं इजा सौहैयोमोन आरोना दालाङा जोंनाथ' न'आ इजायसो आफांथिंसो इजाय जोंनि न'आ इजाय सिबिंखौसो नायफैदोंमोन आरो आं नै इफोरावबो खिलिजोबाखै सिबिङानो जेबो गैया नै सिबिङानो बाराखौनो खिलियाखै इजाय अखायानो गैया नालाय अहायलाय खिलिनो आरोना